नुबाय बोराय जोंनाव फैनानै मालायनाव माबायदि दम दिन्थिफैदों। दाद आबै बेखौ दम दिन्थिनाय होनाना आथुसिदोखौसो बुंदों आङो। दमाथ' नोंसोरसो दिन्थिनाय जादों हाथरखिखौ बेबायदि आउट खालामनानै। नों एकदम सिमानि बांद्राय बुंबाय गथ' मिन्थिबाय। नों माखौ लेंहरानोसो दा मुस्किल जागोन खिन्थु। ए आंनि बिमाखौलाय मानो आंखौनो बुं जि बुंनो। लासिंसिंलै आबै नोंसोरबो एकदम गिदिर देलायलायनानै लासिंसिं। आंथ' एकदम नोंसिनि आखलखौ नुनानै लाजिखांसो ओंखारबाय आङो नोंसोरखौ। नांगौनि बिराद बारा बुंहैबाय नों जोंखौ। नांगौनि बाराथ' नोंसोरबोथ' नांगौनि बारा खालामदोंना आबौ। मा मोजां खामानि मावनाय जाखो बेलाय हाथरखिखौ बेबायदि होखारलायनाया बेखि माबा मोजां खामानि जाबाय। छे आबौ छे नों खमसे खम आबैया बुजियासै दे। नोंथ' बुजिनांगौमोन ना मानो सापर्ट होखो नों बेफोरबायदिखौ। बेफोर जोंनि न'नि खोथा नोंहा इसेबां बुंनो देहाव नांनो गोनांथि गैया। मानो गैया सोरबा जुदि बांद्राय इनाय खालामब्लाथ' बुंजाखागोन ना। आं बुङाब्लाबो सोरबा नङा सोरबा सासे बुंनो ओंखारखागौमोन। बाथो नोंनि खोथा दोन जोंहा जोंनि न'खरखौसो साननांगौ गोथैसालि खालामनो गोसो गैया। नै इदि नों अबाव नायखांनानै नुदोंलै आबैया हाथरखिया जे बेबायदि। बे मा तन्त्र मन्त्र रोंगौ ना मा रोंगौ ना जादु रोंगौ बेबायदि खालाम नोंसिनि न'खरखौ। नोंसिनि गाज्रि साननायसो बे आबै मिन्थिबाय। मा मोजां मा गाज्रि बेखौ साननो जों दाबो जिंगा दङ। आरो जोंनि न'खरा बे फैनानै मा जालांदों जोंसो मिथिगौ। जोंनि फिसौला सानै फिसाला सासे खोमानांदों बेखौ नोंलाय मा बुजिनोलै। आबौ बाथ्राखौ मोजां खोथा सामलायनानै बुं मिन्थिबाय। बैसोआवथ' देरसिन नोंसोर आंनि नाथाय साननायफ्रा इसिबां गाहाय लेभेलाव एकदम गाहायाव मिन्थिबायना नोंसिनि साननाया। हाथरखि बायदि एसे मोजांखौ सुनि होनना होखारहरदोंथ' नोंसोरो। बिनिफ्राय साबसिन नागिरना मोनगोन नोंसोर उफायबा मोननांगौबाथ' रायखुसिखौसो मोनसिगोन नोंसोरो एबार। मा बुंनाय जाखोहाय। बिमा बिनि बिमाखौ लिंहरदो बिनि बिमाखौ। मा आंखौ गिदों नामा नोंसोरो बेखायनो आंनि आइखौसो नांसिगौ जादों। जि रायलायनो आंथिं रायलायब्रा मिन्थिबायना नोंसोरो। दाबो सम दं आबै आबौ मोजां मिलायनानै थाफिनदो हाथरखिखौ लायफिननो थां दे। आंबो जोबोद मोजां मोनगोन दे। आं एसेबां बुंनो गोसो गैयामोन नाथाय आयु हाबा बेबायदि होखारलायनाय खोनानानै नोंसोरखौ मोजां मोनासै आङो आबै आबौ। ओंखारलां जोंनि न'निफ्राय नोङो दानो गोख्रैनो। थानोबोसो लुगैदों आंनि बाथ्राखौ खोनानानै दैयाव नांदों आबैयो। जों जा खालामदों मोजांसो खालामदों। जोंहा बे न'खराव एबार सुनिया थांबाय गैखालाबो आरो नायबाय था दा जेराव थांगोन ना बियो सुनिल' लाबोगोन बे न'खराव। बिराद गोरोंसैना आबै नोंसोरो बिदिबा। आरो र' बिसोर माखासेफोरा आरो नोंसोरबोथ' खायसे दंबावो मालायखौ बायदिसिना बुंनो मोनाबा ओंखामानो खहाबखायाना नोंसोरो आन्टिमोन। नोंसोरबो साबोजा बेसेबां सैथो मानसि नै गथ' बांद्राय दाबुं दे खुगाया। जाया न'खराव जाजादों बेयासो बुजिगौ। नों बुजिनाय नङा बेफोरखौ मालायखौ बुंना लाब गैया। जोंबो गोबां बेफोरबायदि जाथाय नुबाय थानायखायसो होनो दा। नोंलाय बेसेथो गोरों बेखायनो फैदोंसै। हाथरखि नों बेवहाय थानो दानो एसेबांथ' मोजां मोननाय नङा थेवबो बेहायनो थाथ'दो दे। जागोन दे बेवहाय फै। आरोथ' आंहालाय जेरावखि थाया माथो नांजाबावनो ना। जिउआनो माबायदि जालांखो मिनिनांगौसो ना गाबनांगौसो दुखुसो जानांगौ जाखो। मानसिफ्राबो बुङो बेनोलायनो खाफालनि लिरनाय। अब्ला आंनि खाफालाव मा सुखुखौनो लिराखै दां। बेबायदि नङालै हाथरखि नोंनि जिउआवबो खुसि फैगोन ना नों एसे गोसोखौ हमथानानै थाथ'। आरोथ' बेवहायफोर नों हजों न'आव थाङोबा थांदो नङाब्ला नोंखौसो गोबां बुंलायगोन ना आंनि थाखायनो। बेसेबां रायजाबावनो सान आबै आबौआ नोंखौसो बायदिसिना बुंलायगोन। नों प्लिज थांदो दां। होद दोन बिसिनि खोथा बाद दे। मानसिनि गियान गैयालै बिसिनाव मानसि नङा बिसोरो। जेन'बा नोंखौ माबोरै बिदि बुंनो हाखो दे। साला इसेबां गोबावनिफ्राय नों जोंनाव दङ थेवबो आबै आबौमोना बेबायदि मालायनि खोथा लानानै जायासै। नों टेनसन लानाङा बिसिनि खोथाखौ आं दंना। थेवबो आंहाथ' दुखु मोनोना सान आंनि थाखाय आं रावखौबो खस्थ' होनो बायो। बेखौ खस्थ' बुङाना नों मा जोंनि न'नि मानसि नङा नामा। बेखायनो नोंबो आंखौ गोरोन्थि बुजिनाङा। आरोथ' आं बिसोरनि बेफोरबायदि साननायाव मालाबाबो बिसोरजों सापर्ट गैया। प्लिज नों गोसोखौ हमथा दे मोजां समबो फैगोन ना। मिन्थिला दे आरो मोजां सम फैयो ना बिनिख्रुइ गाज्रिसिनसो फैयो। आं ना बेवहायफोर दाबो बेहेरनि बेफोरबायदि जाथाय जानायखौनो बावनोनो हायासै एसेबो। आरोथ' जेन नंफ्लांलाय लाङो बेफोर गासिबो मोनसे गाज्रि सिमांसो नामा। सिरि मोनब्लानो मेहेरा आंनि सेरावनो दङ नामा।
नाथाय मा खालामनो आंनि खाफालानो ओरैबायदि गाज्रिना जे बेफोर गासैबो मोगथांसो। मोनथिगौ हाथरखि एसेबां गिदिर जाथाय जाबाय बोरैथो दानबावनो हानो दे। थेवबो नों दुखु लाबाय थानाङा दे, मानोना आंथ' जेब्लायबो नोंजों दंखायोना। ओइ नोंसिनाथ' बेबायदि हुदा दंखायो नङासै? बिनि न' बैनि न' थांनानै मालायनि न'नि बाथ्राखौसो सावरायनो मोजां मोनखायो नोंस्राथ'। गुबुननि न'खरखौ खोब रायखुमानो इन्ट्रेस्ट मोनोना? नोंसोरबो ज'थ' दे आन्टिमोन, गाव गावनि न'खरखौ गारनानै गुबुननि न'खरावसो मा जादों मा जायाखै बेफोरखौ खबर लाबाय थानो। आयु आं बिदि नङाहाय। मालायनिखौ सुनि बुंनो बोरै हाखो? नोंसिनाबो फिसाजो बिहामजो दंना गैया? मालायनिखौ बुंनो खोब मोजां मोनसैना? जेला गावनियाव नांगोन ना अब्लासो बुजि मोनगोन नोंसोरबो। नोंसोरबो आबै मोनथिबाय? मोजां जाबाय दे एमि, नानियाबो मोजां मोजांखौनो बुंफैखाबाय बिसोरखौ। औ जेरै हामदोंहाय एसे बुंजाथों, गथ'आबो खुगा गोनांथारानलाय। बाब देन्जार खुगा दंसोयो। दाथ' जेरैबायदि खुगा बेखौथ' दांनोबो हाबावासो मिथिदो नोङो। मा? ओं आखाइ आथिंफ्राबो थांलाबायानोलाय बेना। आरो दिनैनिफ्राय नोंसोर दा रायखुमाखा हाथरखिखौ सुनि मानि माबा माबि एन थेन बुंनो नांखाया। नोंसोरबो आबै आबौ मिथिबायना? नों बुंबालाय मा जानो, जों बेखौ जोंनि न'आव लाबोला। लाबोआखै मा जाखो? बेहा रसा नांगोन। आथिं आखाइ दं मावना जागोन आरो मालाय। बे साननैसोनि जिउखौ लानानै दुगि दुगा जाना लाब गैया आबै आबौ। बेखायनो जिउ थासान्दियावनो जि हायो मोजांखौसो साननांगौ, गाज्रिखौ नङा आबै आबौ। दिनैनिफ्राय नोंनि मोखांखौ दादेखाय जोंनि सेराव, मोनथिबाय गथ'? एसे बाथ्रा बुंफैदोंहाय बियो, सोर बबेनि? नै बुंनो थाङोबाथ' आंबो नोंसिनि न'निनो मानसि जाबायब्रा, बाजै एलिसाजों लानानै। दे जेबो नंला, फंनैसो बुंखांबाय आं, थांसै आं। थादो आबै। गाज्रि मोननो नाङा दे आन्टिमोन, हे आं आबै आबौखौ एसे दुखु मोननानैसो बुंनाय जादों। नानि नोंनि बेबायदि बुंफैनो हानायखौ मोजांसो मोनदों आं। औ नानि एसे गुबुनजोंबो बुंजाबा, दाथ' नोंसोरबायदिजोंनो बुंजाफिनबा बोरैबा मोनखागोन ना बिसोरबो। जायखिजाया आन्टि आं हाथरखिजोंसो दसे रायलायनो लुगैदोंमोन। बेथ' दा हजोंसो दङ। उनाव लोगो मोनबा रायलायनोसै दे। दे होमबा थाथ'दो, बाय बाय। गोसोखौनो मोजां मोनथारासैलै आङो। नोंखौ बेबायदि नायनानैबो बोरैबा मोनबाय थाबायना। आरोथ' जुदि आं बुंनो हानाय मोनबासोमोन जे मेहेरा फैफिनगोन, नाथाय बेखौबो आं बुंनो हालाना। दसे थानानै ओंखाम जानोसै ना हाथरखि? जागोन दे। ओमफ्राय नोंनि किडनि प्रब्लेमखौबो जोंनो खिन्थायाखै नों? आंबो मिन्थिनाया बांद्राय गोबाव जायाखैमोन बेवाइफोर। बेखौबो मोजां डक्टरनाव देखायखानांगोनलै, उनाव प्रब्लेम जाबानोथ'। मुलि जादों दे आरो आङो। बाखि बारा जानानै थैलांबा थैलांथोंसै आरो माथोबाव। जोद हामगौ नामा बिदि होननो? आं रुमाव थांथ'नोसै, थाथ'दो होमबा बेवाइफोर। मानसिनि महरखौ नायब्लानो दुखुसो नांस्रायोलै दाना। जोंनि आबौ आबैयानो सैलाबा। मेहेरखौथ' नागिरना मोनगोन, नागिरगोनबो बुंनो हालाना। ओरैबायदि अबस्था आरोना सान, मा खालामबावनो दे। माय गड, सासेयाबो ओमफ्राय माबोरै जाखोबा? मानसियानो जाबायदिखा, नांलायनानैसो फैगोन ना मागोनब्रा। दाथ' फंसे फंनैल' होनदोंमोन बियो, गोबां जायोबा गैलालै बारा जाबा। देनां जोंनि न'नि बिहामजो जाथारनांगौ नों थुनथुलि। दाथ' नों नांलायबा आबै आबौआबो सैनाय नङालै नोंखौ। दसे थानानै फन खालामसै आं र'। दासो एसे मोजां मोनबाय आं। हाथरखिया माने बांद्राय गुरै नालाय, बेखायनो नारसिननो बोलो मोनसिनबावो बिसोरो। बा ओरैबायदि आबै आबौ, आयु हाबाब, थां जेरावखि थाङा जिखि खालामा जोंहा मा नांजादोंलायबावसो। मेहेर फैफिननो हानायब्ला नोंसोरखौ एरै एरै खिन्थाजोबगौमोन आङो। नाथाय जेबो नङा दे, सोरबाखि हाथरखिया रसा नांगोन नोंसोर जाहोआबालाय। माबा मोनसे जागोन आरोलै, जेबो नङा। बे जाबाय दानि जुग, आइडिया थाब्लानो गासिबो जाजोबो। भाब नांखागोन नोंसोर आबै आबौ, नायल'। इसोर बिदिबालाय नोंसिनि न'आवलाय सोर बिहामजो जाना फैबाय बायनोसै आरोबावलाय। हाब होमबाथ' देनां साननि हिनजावखौबो बिसोर बिदि खालामनो सानगोन नामा? मोनगोनलै बिदिबा नोंसोरो मोजां बिहामजो, रायखुसि फैगोन, मिन्थिबाय रायखुसि। आथ' हे आफाइसोर, एबार फुजायाव ओरैबायदि चमत्कार खालामदो ना हायोबा, जेन हाथरखिनि खुसिया फैफिनो बिनि जिउआव।
आरो जिउआव बियो थांना थानो मोजां थुलुंगा मोनथों। अयनाय बानाय आद्रि बिदि खालामो थोद। आरे सिस्टार नों बेयाव ओरैनो खिन्थाजोबखाबायलै पुलिसफ्राबो आरो जिबायदि दल दामबाय। नाथाय अब्लाबो आदा आं नोंनाव माबा मोनसे मोजां सोंफिननो फैदों। माने नोंसोर जोबोद गिदों खोमा न' आदा जे मेहेरा मोनब्ला नोंसोर जे मा जागोन। नाथाय नोंसोर आंनो खिन्थालाय मेहेरा बहा दंमारो? आरो नोंसोरथ' बुंदोंमोन आंनि मेहेरखौ गावथारनानै फबबाय। बबे जायगायाव फबदों आदा? बिनि गोथै सह'आ बहा दंमारो जों नागिरबाबो मोनाखै। जुदि बे थैनानै थांबायब्लाबो अब्लाबो बिनि गोथै सह'खौ खेबसेबाबो नायगौमोन आङो। खेबसेब्लाबो बिखौ बिलाइगौमोन आङो। आं आंनि बिखायाव खेबसे गोबानानै लागौमोन बिखौ। बहा दङ आदा बहा? प्लिज ना आदा खेबसे खिन्थादो आंनो। बे जुदि बे बुहुमावबो गैलाबाबो अब्लाबो आं बेखौ खेबसे नायसानो। नोंनाबोथ' सोरबा बिनानाव बा बिब' थागोन ना आदा, नङाबा आंखौनो नों बिनानाव बायदि साननानै खिन्थादो। आं जुदि बेखौ मोनफिनखालाबाबो बिनि महरखौ खेबसे नायसानो आं बिनि मोखांखौ। प्लिज खिन्थाना आदा। अराय जिउलाय बेसे मेहसान थागोन। आं मोनथिनायखौथ' खिन्थाजोब्बायलै सिस्टार, नाथाय नोंनि दुखुखौ नुनानै आंबो बोरैबासो मोनलायलांबायलै। अब्ला प्लिज ना आदा खेबसेल' खिन्था। आं बेखौ हाखरनिफ्रायबो फुननानै लायगोन आरो बिनि गोथै सह'खौ लाबोनानै आङो न'आव मोजाङै मोजां बिदाय हरगोन। आं जोबोद दुखु मोनबाय, जोबोद खस्थ' मोनबाय आङो। नाथाय बिनानाव नोंनि फिसाइ मेहेरखौ जों गावथारमारबायलै जोंनि मानसिया। बे बुहुमाव गैला बियो। नाथाय आं मिथिबाथ' खिन्थागौमोनलै। नोंनि फिसाइखौ जोंनि मानसिया गावथारबाय आरो बहा थिखाना लानायखौ मिथिया। लाखि बे मिथिनो हागौ, बाट दा बिसोर बहा दं एक्जेक्टखौ आं मिथिया। बहा लोगो मोनगोन आं बे लाखि नामा? मिथिया सिस्टार, मानोना बिसोर जायगा सोलायबाय थायो। अब्ला आंबा आंनि मेहेरखौ माब्लाबाबो नुनाय नंला नामा? बेनो सैथो सिस्टार, मानिदो मेहेरा थैबाय। मेहेरखौ बे जोनोमाव खेबसे नुस्रायाबा आं गोबां हांमा थालांगोन आदा। नों बे बुहुमनिफ्राय थांबाय, बे बुहुमनिफ्राय। दाथ' माथो खालामबावनो, जोंबो सैथोखौ बुंबायना। नाथाय बिसोरखौ हमनो हाबालाय मोनथिगौमोन आरो। जोंथ' नोंखौ थिखाना लागायनोसो खबर मोन्दोंमोन, फैसा मोन्दोंमोन। ओइ माथो गाज्रि मोनथारगोरा, बे सिस्टारनि मोखांखौ नायनानै बोरैबा मोनबायलां। बेस्रा, नाथाय मेहेराबोथ' थैबायना। नायनाय बेहायबो गैया आबै हाथरखि। आयै बाहेरावबो नायबाय आं गैया, बारिथिंबो गैया। ओंखाम जानो लिंफैबायमोन आङो। नाय आबै हाथरखि। हाबाब बहा थांखोसै? ना आबौ सानासो मिथिगौ। नाय आबौ सान, आबौ। अह' मा जाखो आबै? मा जानोनो, माथो हाथरखि आबैया गैया। नों खिन्थालांदों, बहाबा ओंखारलांदों। मा हाथरखियालाय बहा थांनो आबै? बेयावथ' दंमोन ना। आंलाय ओंखाम ओंख्रिसो बानायहैदोंमोन, माला थांस्लाबखोसै। आबै आंबोथ' नुवाखैमोन, आंथ' दसे उन्दुदोंसोमोन। होमबा बहाथो थांखो? र'नाय र' आबै, होमबा बहा थांखो? आं फन खालामनि र' आबै। औ हेलौ। मा अबाव नुदों? र' आं फैगासिनो होमबा। नै आबौहा मा जाखो? र' दे आबै। औ नों नङा, नों बेखौ लाखिलाय, गाबज्रिलाय बाजै होननानै। हाबाब मा जाखोबा आबौआ हाखु दाखु थांबाय। आरो हाथरखियालाय बहा थांखो? माबोरैथो जाथारखो होमबा सोरां? माथो फारसेनिफ्रायनो जेबो जानो हमबाय जिउआव। मोनसे टेनसनानो खममोन नामालै? आइ आफायाबो बेबायदि खालामबावबाय। एकदम मोजां जायासैलै बिहामजोजों। बेनोथ' हजों बेखायनो आइखौबो आरो सानाबाखौबो मोजां बुजायखाबाय आं। बेबायदि खोथा जेबो दाबुं, जायजों हाथरखिया आरो दुखु मोनो। मेहेराबाखौबो बावनायानो मोजाङानो जाथियासै। बिराद बोरैबा मोनबाय थाबायलै आङो। मेहेराबाया जे बे बुहुमाव गैला। बेनोथ' सोरां, मेहेराबाया जुदि बेबायदि थांबायब्ला दा माथो खालामबावनांगौ बिहामजोखौ? बिनि संसाराथ' आसखान्दा जाबाय दा सोरां। जों मा खालामबावनांगौ जाखो? बेबायदिथ' आलाय सिलाय थानो होनो हाया जोङो। माबा मोनसे साननांगोन सोरां, बेबायदि ओरैनो जाया। नाथाय माथो खालामबावनांगौ जाखो दे? बेहायबोथ' लाबोनो दावराव दावसिना। दाथ' जेन थेन थाथोसै आइमोननावनो, नाथाय होमबाबो इयुननि समखौ साननांगोन ना। माबालै लोगोफोर, आं भिडिअखौ गोलाव खालामनो सानदोंमोन, नाथाय मा खालामनो हायासै आरोना। आरोथ' र' सम मोनब्लानो जेसे हायो थाब लाबोनोसै लोगोफोर। दा बानायनायखौबो जोबोद खस्थ'यैसो बानायनाय जाबाय, मानो होनबा जोबोद प्रब्लेम जागासिनो आरोना, बेखायनो। माथो खालामबावनो लोगोफोर, माबा मोनसे सानखाब्लानो जानो नागिरा दे।
अब्लाबो नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर बिफा बिहामजोखौबो खेबसे मोजां रायलायफिननांगोन नंगौथ' र' सुनिसो नोङो सुनि गावनि फिसायखौबो जानानै लाबाय ओंखारलांनो बेहाय जेबो जायगा गैला नोंनिफ्राय आबौबो गैला नोंबो बेयाव थानो मोनला बिहामजो मेहेरा जोंखौ नागारनानै थांबाय बेनो सैथो सिस्टार मेहेरा बे बुहुमाव गैला ओइ हाथरखि बेबि जोंहा जेब्लायबो अराय जिउ सानैजों थागोन ना माब्लाबाफोर आं माबाफोर जानानै थाङोबा ना बे बुहुमनिफ्राय नों मा खालामगोन जेबोआनोथ' गैलाना मेहेर आंहालाय मा दंबावो रावबो सैखाला आंबो फैगोन ना नोंनिसिम र' मानो थानो आंलाय बेहालाय नाङा नोंनिसिम फैगोन आं नों फैनो हायाबालाय मा जादों